दिनै आंखौ बिटिआरनि मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ साबायखर बावो। दा बिटिआरनि सायाव बाथ्राखौ आङो जुरिजेननो सानबाय। बिटिआर सुक्तिखौ खालामदोंमोन 27 जानुवारिनि 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बेवहाय आबसुनि रिप्रेजेन्टेटिभ गभर्नमेन्ट अफ आसामनि रिप्रेजेन्टेटिभ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभनि गेजेराव बे सुक्तिया जादों। बे सुक्तिखौ जोङो गुदिनिफ्रायनो बिजिरनानै नायोबा नुनो मोनो बे सुक्तिया मोनसे जोंनि बर'नि बा आसाम हादाबसानि मोनसे जारिमिनारि सुक्ति। मानो होनोबा बे सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनाव सोलिबाय थानाय माखासे थिउरिया हान्जानि सोमावसारनायखौ मोनसे फोजोबस्रांनायनि मोनसे राहा लामा जादों। ओमफ्राय बे थिउरिया हान्जानि सोमावसारनायखौ फोजोबस्रांनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव बा जोंनि बड'लेण्ड एरियानि बा टेरिटरियेल एरियानि गेजेराव जे बुथारलायनाय, मानसि थैलायनाय, इनाय भाबै जिउ गोमानांनाया जोबस्रांगोन जों आसा खालामनो हायो। बिनिफ्राय देरसिन आरो गोजोनथाव बाथ्रा थानो हाया। मानोना जोंनि बर' बिमानि मेगननि मोदैखौ जोङो बिनि दारै फोजोबनो हागोन। जोङो बे बुंनो थाङोबा 2005 मायथाइनिफ्राय 2012 मायथाइसिमहालागै जे बर'फोरनि मोनसे गोसोम जारिमिनारि जाथाय जालांनानै थांबाय, बिनिफ्राय देरसिन आरो दुखुथिया बर'फोरनि गेजेराव थानो हाया। दा ओंखायनो बेबादि माबाखौ जोङो फोजोबस्रांनो नैबे सुक्तिनि दारै हागोन बेखौनो आसा खालामनो हायो। बे गिबियावनो आं बेखौ बुङो, आंनि मथे बियो जोबोद गोजोनथाव मोनसे सुक्ति, जारिमिनारि सुक्ति। आरो बे सुक्तियाव जेरै होदों जोङो गोलावै बुङाबालानो आङो अबजेक्टिभखौ सावरायब्लानो जों बेहाय मोनथिनो हायो। जेरै जोङो बर'फ्रा आलादा हादोरनि थाखाय आबसुनि दैदेननायाव जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांनि दैदेननायाव 1987 मायथाइनिफ्रायनो जोङो सोमावसारबोदोंमोन। बे सोमावसारबोनायनि फिथाइ हिसाबै जोङो 1993 मायथाइयाव मोनसे बिएसि सुक्ति मोनदों। जे बे सुक्तिया नाथाय जोंनि थाखाय जेब्लाबो थोजासे जानो हाया। मानोना बेवहाय जोंना बे सुक्तियाव जोंनि एलेखा बाउन्ड्रि बेहाय दिन्थिनाय गैयामोन। ओरैनो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल होननाय मोनसे सुक्ति, बे सुक्तिया भुवा सुक्ति। बिनि थाखायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे बिएलटि हान्जानि मोनसे सोमावसारनाय जादों। बिएलटि हान्जानि सोमावसारनाया सोलिनानै 2003 मायथाइयाव 20 फेब्रुवारियाव बेबो मोनसे सुक्ति मोनदों। बे सुक्तिखौनो बिटिसि सुक्ति होननानै बुङो। बिटिसि सुक्तियाव जेनाखि क्लजफोर दंमोन
बे क्लजफोरा गोबाङानो मोजांमोन आगोलनि तुलनायाव जोंनि बिएससि सुक्तिनि तुलनायाव बे गोबाङानो दं मोजां पावारफुलमोन माबा दं दा बेखौ लानानै जोङो जोंनि आलादा हादोर बिनायनि माबाखौ दोनथ'नाय जादों दोनथ'नानै बेखौ लानानैनो दिनैहाय माबा सोलिदों बिटिसि गभर्नमेन्टआ सोलिदों सोलिबोयै दिनै 18 बोसोर सोलिबाय बिटिसि गभर्नमेन्टआ बेनि गेजेराव बर'फ्रा गोबां खामानि मावनानै लानो हाबाय आरो हाबावगौमोन माखासे जाहोनफोरनि थाखाय बेहाय जों जेसेबां मोननांगौ बे सुक्तिनि दफाफोरखौबो हयथ' इमप्लिमेन्ट खालामजोबनो हायाखिसै जाय हक बे थांबाय बेनि गेजेरावनो जोंनाव मोनसे सुबिदा फैबावबाय मा जोंहा मोनसे थिउरिया हान्जा दंबावोमोन बे थिउरिया हान्जानि नामा जाहैबाय एनडिएफबि बे एनडिएफबिनि जेंनाफोरखौबो फोजोबस्रांनो थाखाय जोंनि आबसुनि नारा नाथार नाजानायजों बे आबसुनि दैदेननायावनो माखासे पर्यायनि सोमावसारनाय खालामनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों मोनसे एटेनसन मोननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माबानायाव हांख्रायनायाव मोनसे डिसकासन जानानै फैयो बे डिसकासन बा नेगसिएसननि गेजेरजोंनो लास्टलि एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सनखौबो लाफानानै मोनसे सुक्ति जायो बे सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोलिबाय थानाय थिउरिया हान्जानि सोमावसारनाय मोनसे फेजखौ जोब्बाय होननानै जोङो दिनै बुंनो हायो दा जोंहा दायथ'आ मा जोंनि बे थिउरिया हान्जाफोरनि सोद्रोमाफोरखौ जोङो रिहेबिलिटेसन होफिननांगौ जोङो बिसोरखौ जोंनि न'आव फैफिननायखौ जोङो बरायनांगौ बेयो जोंनिनो बिदा फंबाय बे जोंनिनो बिब' बिनानाव जोंनि न'खराव फैफिननायखौ जों बरायनांगौ दा बिसोरनो बे माबा खालामनानै बिसोरनि रिहेबिलिटेसननि बेब'स्थाखौ खालामनानै होनांगौ बे सुक्तिनि गेजेरावनो बेवहाय क्लजआव दंखायो दा बेफोरबायदि गोबां क्लजफोर दङ बेवहाय अबजेक्टिभआव बिटिआर सुक्तिनि अबजेक्टिभआव मा होनाय दङ जे जोंनि बिटिसि सुक्तिनि दारै जायनाखि थोजासे जायाखै बेखौ एनलार्ज खालामनाय टु आगमेन्ट दि एरिया बे एरियाया आगोलहाय जोंना उदालगुरिनि फासनय दैमासिममोन दा बियो जागोन माबानि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बेखौ धेमाजिफोरसिम एरियासिम लांनायनि मोनसे राहा बेबस्था दङ बेयो गोजोनथाव बाथ्रा जोंनि बिटिसिनि एलेकायाबो फेहेरनाय जागोन बेनि गेजेरजों आरो बे ओंखायनो बेखौ बिटिआर होननाय जादों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आगोल काउन्सिल बा एरिया डिस्ट्रिक्टमोन दा रिजन जाबाय रिजन मिन्स इन द ग्रेटार सेन्स दा बेवहाय बे सुक्तियाव ओंखायनो बे सुक्तिखौ जोङो बे फालरफोराबो गाज्रि होननो हाया नैथियाव दङ जोंहा जोंनि बर'फोरनि गुबुन गुबुन जेंनाफोर जेरै बर' बिजोंजों फरायनाय गथ'फोरनि शिक्षानि डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनो मा नांगौ बर' माहारिया बा साहित्य सभाया बर' साहित्य सभा अल बड' स्टुडेन्टस इउनियन बे सेपारेट डिरेक्टरफोरखौ बेफोरबायदि संस्थानफोरखौ जों बिबोबाय थादों बेफोरबायदि संस्थानफोरनि दारैसो जोंनि बर' बिजोंनि फरायनायनि माबाया जाफुंसारगोन होननानै जों साननानै बेफोरखौ बिबोबाय थादों बे बिबोबाय थानायनि गेजेरावनो नैबे बिटिआर सुक्तिनि दारै बेफोरबायदि समस्या समाधान जागोन बेबायदि क्लजआव दङ बेनि उनाव जोंनि ससियेल कालचारेल लिंगुइस्टिक माबाफोरखौ राव हारिमुफोरखौ जोंनि बासायनायनि राहा जोङो जाहाथे खालामनानै लानो हायो बे बिटिआरनि दारै
खालामनानै लानो हायो बेहाय क्रसआव सोफानानै होनाय जादों आरो जोंनि देरसिन इस्युआनो जाहैबाय बर' हारिया जाहैबाय रुरेल कमिउनिटि गामियाव थाग्रा कमिउनिटि हाल आबादारि माहारि आबाद खालामनानैसो जायो बर'फ्रा दासिमबो गुबुन आबादारिनि बादै गुबुन जेबो दस्रा प्रफेसन बा अकुपेसन लानानै थांनानै थानो हानायनि राहाखौ खालामथ'नानै लानो हायाखै बिजनेस कमिउनिटि नङा जोङो हानि उपरावनो निर्भर खालामो जोंनि रांखान्थि बेबस्थाया जायहा हा गैया बेहा रांखान्थियानो गैया होननानै बुंजायो बर'फोरनो हा नांथारगौ ओंखायनो हानि रैखाथिनि थाखाय बिटिआर सुक्तियाव जाहाथे बर'फ्रा गाव गावनि हाखौ हमथानानै लाखिनो हायो रैखाथि खालामनानै लानो हायो बेनिबो क्लज दङ बेनि उनाव जोंहा आं दहाय बुंखाबाय जे एनडिएफबिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसन खालामनायनि बेबस्था बे जोंनि जे केडारफोर बे जोंनि फंबाय जोंनि बिदा जोंनि बिनानावफोर बिसोरखौ जोङो रिहेबिलिटेसन होफिननांगौ दा बेनि दारै जोंहा बेखौ सुबिदा मोनगोन दा ओंखायनो बुंनो थाङोबा बे अबजेक्टिभआवनो गासिबो बिजिरनानै होखानाय दङ बेखौ फुलफिल खालामनायासो इमप्लिमेन्टेसन खालामनायासो गिदिर बाथ्रा सुक्तियाव क्लज सोफानाया गिदिर बाथ्रा नङा बे क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनानै आखरे इमप्लिमेन्ट खालामनानै जोङो बिनि मुलाम्फाखौ लानो हायोब्लासो बे सुक्तिया मिनिंफुल जायो मिनिं थायो दा बे सुक्तियाव बेफोरबायदि मोनब्रै मोनबासो बेबादि होनायनि बादैबो जोंनाव माखासे डेभेलपमेन्टेल माबाफोर दंबावो बे नैबे इस्युआ जोंनि पलिटिकेल इस्यु बे आलदा आरो डेभेलपमेन्टेल इस्युआ आलदा डेभेलपमेन्टेल इस्युआव मा दङ जोंहा मा होखानाय दङ जे जोंनि बर'लेण्ड एरिया गोदोनिफ्रायनो मोनसे नासयजानाय बा नेग्लेक्टेड एरिया बेवहाय खुनु हायार एडुकेसननि इनस्टिटिउसन गैयामोन बावैसो जोंनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि जाबाय बेयो बावथ्राखै बेनि सिगां जोंनाव जेरावबो जेबो गैयामोन गंफा गंनै कलेजनि बादै जेबो गैयामोन दा जोंनि बर'फोरनि आन्दलनखौ नुनानै बर'फोरखौ सन्तुष्ट खालामनो थाखाय माखासे इनस्टिटिउसनफोरखौ जोंनि बड'लेण्ड एलेकायाव खुलिफिननानै होनाय जादों आरो बिटिआर सुक्तिनि दारै माखासे गोनांथार माखासे सोलोंथायारि अनुष्ठान बेफोरखौ गायसनगोन जेरै बरमायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ओमफ्राय भैरबकुन्द'आवबो मोनसे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ओमफ्राय प्रत्येक डिस्ट्रिक्ट माबायाव स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि थाखाय माबा खालामगोन अनुष्ठान गायसनगोन बे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि इन्स्टिटिउसनखौ गायसननाय जागोन आरो बेनि बादैबो जोंनि बड'लेण्ड एरियाखौ रड्स आरो ब्रिजजों कानेक्टेड खालामनो थाखाय माखासे स्किमफोर हमफानानै होनाय जादों बेहाय माखासे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि तरफनिफ्राय बेखौ इनिशिएटिभ लागोन माखासेखौ स्टेट गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय इनिशिएटिभ लागोन बेफोरबायदि डेभेलपमेन्टेल स्किमफोरखौ प्रभिजनाव होनायफोरखौ जोङो गासिबो आखरे जुदि इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला इमप्लिमेन्ट खालामनानै लानो हायोब्ला जोङो सरकारनाव आदाय खालामनानै लानो हायोब्ला जोंनि बर'लेण्ड एरियाया दानि आसामनि गुबुन एलेकाफोरनिफ्राय साबसिन डेभेलपसिन जागोन होननानै आं सानो बेवहाय जोंनाव इउनिभार्सिटिया मोनथाम मोनब्रैसो जाहैगोन बे मोनसे इउनिभार्सिटियानो गोबां खामानि मावनो हायो इउनिभार्सिटिनि
माबाया कन्ट्रिबिउसना मोनसे जाथिनि थाखाय मोनसे जोबोद जुनिया स्पेशल मानोना मोनसे इउनिभार्सिटियावसो रिसार्चनि खामानिया जायो इउनिभार्सिटियावसो रिसार्चनि जिहेतु खामानिया जायो बेहाय बर'फोरनि बिभिन्न एस्पेक्टफोरखौ रिसार्च टपिक हिसाबै जों लानो हायो जोंनि बर'नि धोरोम फालिनायनि खान्थिफोरनि सायाव रिसार्च जायो जोंनि जानाय लोंनाय हुदाफोरनि माबा सायाव रिसार्च जायो जोंनि राव डेभेलपमेन्ट जानायनि जौगानायनि सायाव रिसार्च जायो जोंनि रावा बबेनिफ्राय फैदों जों बबेनिफ्राय मानसिया बर'फ्रा बबेनिफ्राय फैदों बेफोरबादिया गासिबो रिसार्च जायो रिसार्चनि गेजेरजोंसो बर'फोरनि आसल माबाखौ प्रकाश खालामनो हायो आरो रिसार्चनि दारै जे जिनिसा ओंखारो बेखौसो एकाडेमिक लाइनाव एक्सेप्ट जायो ओंखायनो इउनिभार्सिटिनि बादि मोनसे माबानि कन्ट्रिबिउसना जोबोद गिदिर आरो बेबादि इउनिभार्सिटियानो जोंनाव मोनथाम मोनब्रैसो जानो थांगासिनो दङ बिनिफ्राय देरसिन आरो जोंहा गोजोनथाव बाथ्रा थानो हाया दा ओंखायनो बेफोरबायदि गासिबो क्लजफोरखौ जों एथ' मोजां क्लज जों नुदों माबायाव बिटिआर सुक्तियाव बे क्लजफोरखौ जोङो खौसेयै ज' जानानै इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला जोङो स्टेट मोननायनि माबायावख्रुइबो जों साबसिन होननानै साननानै लानो हायो जेरै आसामा स्टेट बे स्टेटआवनो माखासे सुबिदा मोनैनि थाखाय आसुनि दैदेननायाव माखासे आन्दलन सोलिगासिनो दङ दा जोंनि बड'लेण्डआव जोङो बड'लेण्ड स्टेट मोनाखै बे थार बाथ्रा खिन्थु जोङो बड'लेण्ड स्टेटआव जेसेबां थानांगौमोन बड'लेण्ड एरियायाव जेसेबां जों मोनगोन बा क्लजआव बिटिआर सुक्ति क्लजआव जेसेबां दङ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायोबा जोङो स्टेट मोननाय बादियानो जाहैगोन दा ओंखायनो आंनि खावलायनाय आंनि अपिनियन मथे जों बयबो खौसेयै ज' जानानै बिटिआर सुक्तिखौ बरायनानै बिटिआर सुक्तिनि क्लजफोरखौ गासिखौबो अक्षरे इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो सरकारनाव आदाय खालामनायासो बहुत बुद्धिमाननि खामानि जागोन होननानै आं आसा खालामो